बुं बिदिनो गिनाय लाजिनाय जादों औ मानिफ्राय जाबोखो दे स्रा बुंनानै ला ओरै मोखां जाना बुं दे थ' मिथिया हा नोङो मा बबे धोरोमनि मानसि नों गावखौनो गाव आं नों बबे धोरोमनि हमनो हायाखै आरो हा मा धोरोमनि मानसि नोङो दे बुं नोङो ख्रिस्टानमोन ख्रिस्टान मा ख्रिस्टान काथलिक काथलिक बेनिफ्राय नोंहा साबसे गथ'फोर दं सासे हा सासे बेनिफ्राय नोङो नोंनि बैसोआ दा बेसेबां जाखो मिन्थियालै बे माबायाव नायबासो हा बैसोखौ साननो रोंला 50-60 रोंगौना रोङा 1 2 3 4 होननानै सानलाङो नामा नोंलाय 1 निफ्राय 100सिम हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हालेलुया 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 दिनै जों बे न'खरनिनो बिगोमा आरो बे न'खरनिनो आंगो लोगो एबा न'खरनि बिसि आरो गथ'फोर बेखौ लानानै जों गोथार बिदियाव दिनै जोङो इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे आरो फंनैसो बिथांमोननिफ्राय खुगानिफ्राय टेस्टिमनि खेंफोरथि लानो थाखाय जों बे जायगायाव गसंदों आन्दायगाफोर दिनै बियो आङो सोंग्रोनोसै आच्छा बिनि उनाव सोंनाय जागोन बे मा जायामोन आरो बबे आरो बे जायगाया मा जायगा आरो मा गामि दिनै बेखौ आङो मिथिग्रोनो लुबैदों आरो बेनिफ्राय जों बेयाव मा थांखिखौ लानानै फैदोंमोन आरो मानि थाखाय जेरै बे जायगायाव जोङो गसंदों बेनि थाखाय आं सिगाङाव सोंग्रोनाय जानोसै आच्छा नोंनि नाम आरो नोंनि जायगा आरो बे न'खराव मा जायामोन बेखौ एसे बुंग्रोनो हागोन ना दिनै आंनि नामा आनास्तासिया बसुमतारी नार्जारी आंनि न'खराव गोबाव समनिफ्राय आंनि फिसाया लोमजानानै दङ दा बिनि थाखायनो आङो गोबांथार अजाफोरनावबो थांबाय दाहायबाय मानसिनि नांदों होननानै बुंदों दा आङो ओंखायनो सिगाङावबो नबिना लाखांबाय नबिना लाखांनानैबो ओमफ्राय आरो मानसिया जाखांबावदों बिदिनो जाखांनानै आरोबाव बिदिनो बारा माबादि जायो बेलाय बिनि जानाया माबादि बिनि जानाया बियो रायलायनो गोसो जाया बियो सिरि सिरि थायो बियो ओंखामबो जाया बियो फार्स्टआव जानाया बेबायदि जादों आरो बियो बेनिफ्राय जि खोबनानैसो थाबावोमोन बियो न' सिङावहाय रावजोंबो रायलायामोन बियो नायामोनबो ओहो नायामोनबो बियो बेबायदि जानाया खय बोसोर जाखो बेबायदि मोनसेना थानाया एबा बे ओंखाम जाया नभेम्बरनिफ्राय जादों बियो नभेम्बरनिफ्राय फुरा जादों आरो बियो बिदिनो थायैनो थायैनो एसे मोजां जायो आरो जाफिनबावो एसे मोजां जायो आरो जाफिनबावो बिदि जाबाय थादों आरो बियो माबे बिदि जानाया फाग्ला बायदि जायो ना फाग्ला टाइप जायो माबा रोखोमनि फाग्ला बायदि जानायालाय जाया मानसिया बिदि मालाबा जाखांबाथाय उसाव बादाव खालामो आरो बियो थाथेरा जिरायथेरा मोजांबो रायलाया मोखाङावबो नायदेरा बेबायदि खालामो आरो बियो उसाव बादाव जानाया माबायदि उसाव बादाव जानो लोंनो गोसो गैया रायनो गोसो गैया उन्दुनो गोसो गैया बेनिफ्राय रावजोंबो रायलायनो गोसो गैया मानसिफोर रायलायोब्ला बे मेगना मोसेनाव थायोमोन नामा मिसिबनानै थायामोन मानसिखौ बियो मोखाङाव नायनो गोसो जाया मानसिखौ नायनो गोसो गैया मोसेनाव थायामोन खिन्थु रायलायब्लाल' बे नायनो गोसो गैया जायो बेनिफ्राय बेबायदि जानायाव डाक्टार अजानाव थांदोंना थाङाखै नोंसोरलाय अजानाव थांदों जोङो डाक्टारनाव थाङाखै थांनाया अजानाव मा होननानै थांखो आरो मा बुंखो अजाया बुंदों बेखौ मानसिनि नांदों बिदि होननानै बुंदों ओमफ्राय मानसिनि नांदों माने मानसियालाय मा नांदों बेथ' मानसिसोना बेबो दायनानि होननानै बुंदों आरो दायना दायनाखौ नोंसोर फोथायो नामा दायनाया दङ सैताना दङ नाथाय बिदि होननानै अजाया बिदि बुङाब्ला बिसोरहा उदैया सुथेयो अजाफोरनाव थांनाय मानि बे बाथ्राखौ बिसोर बुङाब्ला बिसोरनाव रां खामायनो हाया आरो बिसोरनि अजाफोरनि स्कुलाव बिसोर बेखौ फोरोंग्रोयोनो जोंनाव सासे दाहोना थानाय दंमोन बे अजा बुंदों आंखौ बियादै फिसा दैमालु बियादै फिसा उन्दैयाव आंखौ बुंदों बे समाव बाबु जे आं अजा सोलोंना फैदों जोंनि स्कुलाव
फोरोङो अजानि स्कुलाव जों थगायथारनांगौ मानसिनि आखाइ नांदों गाज्रि बारहावा नांदों बे बाथ्राखौ बुङाब्ला जोंहा मुक्ति मोनालै फैसाबो खामायनो हाया खालि नङैखौबो नंगौ होनना बुंथारनांगौ जों बेबायदि होनना अजाफ्रा बुङो आरो बेबायदिनो बिसोरो बायदिसिना अजाफ्रा नङैखौबो नंगौ बुंनानै मानसिखौ आन्दायहोयो दा अजानि बाथ्राखौ लानानै फोथायना फोथायाखैमोन फोथायदोंमोन अजा नायबाबो हामैखाय माने फोथायनाया गोब्राब जादों अजाजोंबो अजाखौ नायबाय थाथारदों नोंसोरो नायदों अजाखौबो जोङो अजाखौ नायदों औ ने अजाया मा खालामखो बेखौ अजाया फैनानै ओमफ्राय जगबो फबफैदों सानसेखालि जबबो बुरखांफैदों फबनो फैदों आरो बियो जब फबनोसो फैबावदों औ नोंनि न'आव जब फबनाय बे अजा फबनाय दं नामा दाबो बबेथिं फबदों बेखौ आं मिथिया ओमफ्राय नोंसोरो नों मा लाबोनानै हरावहाय बे जब फबनायाव मा नोंसोर इसोरखौ फोथायोना बे अजानि बे थापिस फबनायफोरखौसो फोथायो नोंलाय देनाय बबेखौ फोथायखो दा हामबाय हामनायखौलाय मोनाखै दायो हामनाय ओमफ्राय नोंनि नामा मा नाम आंनि नामा क्रिस्मा नार्जारि नों बबे क्लासाव फरायो दायो डिग्री फार्स्ट सेमिस्टार आदसा बेनिफ्राय बे नोंनि मा जायो आंनि बाबा नोंनि बाबा बबे समनिफ्राय बेबायदि जा बेखौ दा उनाव सोंगोन दे आं हस्टेलावसो थायोमोन बारा मोजां मिथिया ओमफ्राय दालाय मिथियोना मिथियाखै मिथियो माब्लानिफ्राय बिदि जानायखौ मिथिगोन नोङो हस्टेलाव थाब्लाबोथ' मबाइल दंना गैया खोनादोंना खोनाया फनजों माबोरै खोन्थाहरखो देनाय नोंनो बाबायाहाय माने सिस्टारफ्रासो खोन्थादों आंनो न'निफ्राय डाइरेक्ट फेस टु फेस रायलायहरनो मोनाखै आरो सिस्टारफ्रासो खोन्थादों नोंसिनि बाबाया बिदि डाइरेक्ट होनाखै खिन्थु लोमजादों होन्दों आरो एसे लोमजानानै दङ ओंखायनो मा जादों बेखौ नोंसोरनो आंनो खोन्थायाखै नोंखौ फरायनायाव टेनसन जाजानो गिदों बिदिनो नोंगौ फरायनायफ्राव डिस्टार्ब जागोन जोङो डाइरेक्ट बेबायदि खोन्थाहरनो हाया फरायनाय गथ'फोरखौ नङाबा नोंनि खर'फ्राव नोंनि साननायफ्राव बायदिसिना साननाय फैगोन बे फरायबाय थाथों लोमजादों लोमजायो दा बेनिफ्राय दा नोङो मा नुफैखो नोङो बाबानि थाखाय नोङो मा नुफैखो दा बाबाया फैनानै आं नुफैबा बाबायाहाय बिसिनायाव उन्दुनानै दङ जेबो रायलाया नोंजोंबो रायलाया रायलायदेरबाबो रायलाया जेबो रायलाया दालाय रायलायला दायो रायलायो दा माबोरै रायलायखो बियो दा सोर रायलायहोखो बेखौ इसोरा रायलायहोबाय मा खालामनानै रायलायहोखो ना जब फबनानै ना जादु मन्थ्र लाबोनानै ना इसोरनि बोलोजों मा खालामखो नोंसोर न' बिना लादों दा औ आदसा दा बेयो रायलाया नों मारै ना गाबदिया बाबा मा जादों होननानैहाय बुंफैदों आरो आं फार्स्ट ओंखाम जानो लिङामोन बुङो खोन्थायोबो नै दाउदै एवना लाबोदों आं बेदर एवना लाबोदों होमब्लाबो बे सिखारामोन दाउदै बेदर बायदिसिना खालामलाबो दाना बे रायलाया हेल' आं थांसै दे नोंनि खाथियाव नोंसोर थाबाय थाथ' आदसा नोंनि नामा मा नाम पेन्सन नार्जारि ओरै नाहर ओरै दे बेनिफ्राय दा आंखौलाय मोखां नायनो हागोन हाया ओरै नाहरनाय हाबाय दाथ' मोसेबाखै उन्दुनो ओंखारदों नामा मोसेबनाय माने उन्दुनो ओंखारनाय ओंखाराखै आदसा नों मा जायामोन ओमफ्राय दा नों माबायदि मोनखो बेखौ एसे जोंनो बुंनो जाहाथे गासै फोथायरिफ्रा नोंनि बे इसोरनि अननायखौ नुनानै जोंबो इसोरखौ फोथायनो हानाय बायदि दे नों मा जायामोन दे बुं बिदिनो गिनाय लाजिनाय जादों औ मानिफ्राय जाबोखो दे स्रा बुंनानै ला ओरै मोखां जाना बुं दे मिथिया नोङो मा बबे धोरोमनि मानसि गाव आं नों बबे धोरोमनि हायाखै आरो मा धोरोमनि मानसि नोङो दे बुं ख्रिस्टानमोन ख्रिस्टान मा ख्रिस्टान काथलिक बेनिफ्राय नोंहा साबसे गथ'फोर दं सासे बेनिफ्राय नोङो नोंनि बैसोआ दा बेसेबां जाखो मिन्थियालै बे माबायाव नायबासो बैसोखौ साननो रोंला 50-60 रोंगोना रोङा 1, 2, 3 होननानै सानलांगोन नामा नोंलाय 1निफ्राय 100सिम रोंगोना रोङा आदसा नों दा मोजां रायज्लायनो हादों ना हायाखै ओंखाम जादोंना जायाखै नोंलाय जादों ओंखामखौ जानो हायो नोङो बेनिफ्राय दै लोंना लोङा लोङो एसे लोङो नोंनाव जिंगासिनाय दुखु बेफोर दङ नामा न'खरनि थाखाय गोबां सिन्था खालामनाय दं नामा बेनि थाखाय नोङो जेरै फिसाजोजोंबो रायलाया हिन्जावजोंबो रायलाया गामिनि मानसिजोंबो रायलायामोन नोंलाय न' सिङाव उन्दुसोना थायोमोन नामा ओंखामबो जायामोन जायो
आदसा नों बायजोआव फायखानाफोर खालामा खालामो खालामो ना बिसिनाव फायखाना खालामो नामा नोंलाय खालामा आदसा ओरैनो हरनायदो ओरैनो हर बेनिफ्राय नों दा माबायदि मोनखो नोंनि गोसोखौ बेनो बे हा बेनो बे मोनदों माखौ मा बेनो बे माखौथ' बेनो बेखौथ' मिथिया बेनो बे आखायाबोथ' बेनो बे दं गन्थङाबोथ' बेनो बे दं मेगनाबोथ' बेनो बे खोमाथ' बेनो बे सोलायाखैना नों गोसोआबो बेनो बे नोंनि गोसोआबो बेनो बे ना आगोलनि बादि मेगन मोसानो थाबानो लुबैदों बुंनाय थाया बेनिफ्राय मा गोसोखांबाय थाया नोङो सोरखौ गोसोखांबाय थायो इसोरखौ गोसोखाङो ना दुखु दाहाखौ लानानै सिन्था खालामबाय थायो नोंलाय देनाय बुं सासा बुं दुखु दाहा मानि दुखु दाहा जानाय लोंनाय थाखा फैसा ना माखौ लानानै बुं सोरखौ लानानै थाखा फैसा जिंगासिनायजों बिदि दुखु दं नामा नोंनि गोसो मैखुनाव बाहाय हा आदसा नोङो दासिम आदां गादां जायो नामा हा गोदो सेंग्रानिफ्राय बिदिखाना दासो जादों हा दासो जादों सेंग्रा नङामोन हा नोङो मा मावो साख्रि मावो ना खेथि मावो खेथि मावोमोन हा हु दंना गैया नोंहा दङ थाखालाय बेसेबां दं नोंनावलाय थाखा दंना गैया थाखा गैयालै थाखा गैया थाखा गैया होननायावबो एसे स्रा बुंथारबाय नोङो थाखा दंना गैया बेसेबां दं गैया गाननो सिङावबो गैया बाक्सायावबो गैया बेंकआवबो दंना गैया गैया जाजोबखौ आंथ' लायाना हा नोंनि हिनजावबो गथ'आबो लानाय नङा ना लागोन रायजोफ्रा लागोन नामा बेनि थाखाखौ गाननो सिङाव दंब्ला दा हराव फैनो हागौ ना थाखा गैया गरसेबो गैला होमब्ला माजोंसो संख्रि फानलु बायना जायो दा सोर खामायो नोंनि संख्रि फानलु जानायखौ सोर खामायो देनाय बुं बिदिनो बोरमा दाउ फानहरो मा होनदों बोरमा मासे ओरैनो दाउ बोरमा मासेजोंनो बोरमा मासेल'सै दाउआलाय दंना गैला गैला दाउआबो गैला दाउ फाननानै संख्रि लायगोन फानलु लायगोन हा बोरमा मासेजोंनो नोंसोरो थैजासे रायजागोन आरो फिबावदो एरबावगोन दाउ फारौ बोरमा बेखौ फिनानै न'खरखौ माबानो हायो साख्रि बाख्रि गैयाब्लाबो मिथिबाय सिन्था खालामनाङा जिंगासिनाया मानसिखौ रासिन दुखुआव रासिन बेरामाव लाबोयो जिंगासिनायजों आं दायो बाइबेलनि बोसोनखौ बुंनायखौ बुजियाखै जिंगासिनायजों मानसिया मा खालामो नोंनि बे साननायखौ मुसे होदेरबावनो हागोन मोनै होदेरबावनो हागोन बै आथिना बिबारखौ नायनानै सोलोंनानै जिसुआ फोरमायदों ओंखायनो नोङो बे बिबारजों जोंखौ रुजुना फोरमायब्ला दाउसिनफोरनिफ्राय जिब जुनारखौ जों देरसिन जिब जिंगासिनो नाङा सिन्था खालामनो नाङा मिथिबाय बेनिफ्राय नोङो बेसेबां फरायनायमोन दिनै लेखा बेसेबां फरायनायमोन फरायाखै दालाय गथ'खौलाय लेखा फरायनानै साख्रि लाहोगोन ना लाहोआ मिथिया फिसाजोखौ ना डिग्रि फरायगासिनो दं दा ना फोजोबबाय फरायाखै नोंनि फिसाजोखौ बिए पास खालामनानै नोङो साख्रि बाख्रि लाहोगोन ना लाहोआ फिसाजोआ मिथिया हा दे बुं साख्रि बाख्रि लाहोगोन ना लाहोआ हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हामबाय गोथार जिउ हालेलुया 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 दे हामबायसै दे हामबायसै दे